जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जोंखौ रायजो राजाफ्रा जोबोद सापर्ट खालायदों जोबोद गोसो मोजाङै लैहोर फैनानै जोंखौ सापर्ट खालामनो थाखाय फैदों आं आसा खालायो जोंनि मुभियाबो रोदाया रायजोफोरनि गोसोखौ गोजोन होनो हागोन बिनि थाखाय आं दसे सम नेथ'नोसै रायजोफोरनि फिडबेकखौ माब्रै नुयो आरो आं बिदिनो नाजालांबाय थागोन रायजोफोरखौ गोसो गोजोन होनो थाखाय आरो आं बेखौल' खावलायनो लुगैयो रायजो राजायाबो जोंनो बिसिनि बिराद जोबोद अननाय नांगौ हेफाजाब नांगौ अब्लासो जोंबो माने मावलांबाय थानो गोसो जायो आं जेब्लायबो आरो मदद मोनबाय थागोन अननाय मोनबाय थागोन होननानै आं बेखौनो फोजोबनाय जाबाय। जिहेतु दिनैनिया नोंथांनि दथि दिहुनथाइ रोदा सावथुन मा फोरमायनो सानो बायद'? आङो बेखौनो बुंनो लुबैयो जेसेबां सिमां दिन्थिबोदोंमोन मोजां गाज्रिखौथ' जोङो पाब्लिकनिफ्राय फिडबेकखौ मोनबोगासिनो दङ आरो नैबे रोदा सावथुनखौबो जेसेबां सिमां दिनैजों एबार 6था जाबाय बे 6थायाव रोदाया 6था दा बे रोदायाबो रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो। बे रोदा सावथुनखौ सोर स्क्रिप्ट खालामदों डाइरेक्टर सोर होदों आरो बेयाव फावगिरि फावखुंगुरफ्रा सोर बायद'? दाना बे माबाखौहाय डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटारनि नामखौ मिथिया जे आङो आं बेखौनो बुंनो लुबैयो जोंनि गोलाव गिदिरफोरखौबो आं बुंनो लुगैयो जे जोंनो मोनफ्रामबो दाब डिस्ट्रिक्टफ्राव जोंनो सिनेमा हल होयोब्ला जोंबो मावलांबाय थानो जोबोद गोसो जागोन मेंनाय नङा मानो होनोबा जोंहाथ' बयबो मिथिखागौ बर' सावथुनावहाय एलबामानो जा मुभियानो जा बेबायदि जों जेसेबांसिम खरसा गारो बेखिनि खरसायाथ' जोंनाव फैफिनखाया अब्लाबो कालसारा जोंना डेभेलप जानांगौ होननानै हाजासे सेस्था खालामदों जों मोजां कुवालिटि लाबोनो मोजां स्ट'रि लाबोनो मोजां एक्टिं खारन जोंनि गथ'फ्राबो जोबोद रोंगौथि गोनां दङ दा जोंसो प्लेटफर्म होनो हायाखै दा बेनि थाखायनो जों जुदि प्लेटफर्म होनो हाबाय थायोबा जोंनि गथ'साफोरनि रोंगौथिखौबो जोङो दस्रा जाथिफोरनोबो नायहोनो हागोन बिनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंखौ मदद आरो हेफाजाब होजानो आं लुबैयो आरो जेब्लायबो गोजोनथोंसै। देग्लायनि बोसोराव फिल्मफोर दिहुननाय जादों देग्लाय बायद'आ मोनसे सावथुनफोर दिहुनदों आङो बे रोदा मुभिल' आंनिया आङो बेखौ आं दा जेबो बुंथ'नो हानाय नंला आं बे उनाव फोरमायसिगोन गोजोन्थों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच एस स्कुल रडनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।